हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेब आंनि बे गोदान भिडिअ बरायहरबावबायदि आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबामफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैदो लोगोफोर। भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबायदि। लोगोफोर, भिडिअखौ नोंथांमोना नायनो एक्साइटेड जाना दंबा नायलांबाय थाबानो जाबायदि। एक्चुअली नोंथांमोन, आं दिनै मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लाना फैदों लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन, बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ GFP प्रेजेन्ट चेनेलाव आपल'ड खालामदों। नोंथांमोना जुदि बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ दासिमहालागै जुदि नायाखै, अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन लोगोफोर। भिडिअनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव टेग खालामना होनाय जादों लोगोफोर। नोंथांमोन, बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय ना जाया अमा जा लोगोफोर। लोगोफोर, दानिया फैदो दे बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि स्टारिंफोरनि बागै एसे मिथिना लादों लोगोफोर। लोगोफोर, नोंथांमोना बेयाव फाव खालामनायखौ नुनो मोनदों। जयसिं, लाइथुन, बेपुल, जथिस, लैथोमा, दैमु, रंजाली, बायगोसि, जेलिना, बिनिता, खोमदोन आरो दैमालु। एक्चुअली नोंथांमोन, बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि डिरेक्शनखौ खालामदों लैथोमा मोसाहारि। आरो लोगोफोर, बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि रिलेक्स एन्ड टिउनखौ सोर खालामदों होनोब्ला लब' बसुमतारिया खालामदों लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन, बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों लब' बसुमतारि आरो कुक' बसुमतारिया रोजाबदों लोगोफोर। नोंथांमोन, भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामना होलांबानो जाबाय लोगोफोर। गोजोन्थों।